खुलुमबाय आंनि मुङा सुमित्रा मुसाहारि आंनि आफानि मुङा मिनारा मुसाहारि आंनि आइनि मुङा शर्मिला मुसाहारि आंनि गामिनि मुङा पुनिया गामि आं देग्लाय नीट 2026 खौ आङो पास खालामबाय माने रिजाल्ट मोनफैबाय ओमफ्राय आङो 420 स्कर खालामदों आंनि फार्स्ट स्कुलिंखौ आङो यूएन एकाडेमी भकतपनिफ्राय कमप्लिट खालामदोंमोन ओमफ्राय आंनि एचएस खौ आङो रामानुजन एकाडेमी बायहाटा साइनिफ्राय खालामदोंमोन बिनि उनाव आङो नीटनि 1 ड्रप लाबाय फार्स्ट ड्रप जरहाट सुपार 30 ज्ञानोदयावहाय पार्सेन्टआ बेसेबांमोन आरो अल इन्डिया रेंकआ बेसेबां आंनि अल इन्डिया रेंकआ 2.2 लाख ओमफ्राय नोहै आंनि एसटी केटेगरी 5140 नोंनि फरायनायाव बांसिनै मदद सोर होदोंमोन मदद फार्स्टआव आङो आंनि कचिंआव माने गोबां माने कम्पिटिशन नुदों आङो टपार्सफोरखौ नुदोंमोन स' इसोरखौ लाना आङो गावखौ मटिभेट खालामोमोन ओमफ्राय उनाव गेजेर गेजेर आंनि आइयाबो आंखौ माने मटिभेट खालामोमोन बेनिफ्राय बांसिन दानि लाइमोनफोरा मबाइलजोंसो सोलिबाय थायो दा मबाइल लानांगौ ना लानाङा नोंनि बादिब्ला मबाइल माने गासैबो बेसादनिथ' माबा मोननै माने माबा दंखायोना डिमेरिट आरो मेरिट दंखायो स' जुदि नोङो मोजां वेयाव नोङो इउज खालामोबा नोंनिख्रुइ बहुत बेनिफिट जागोन आरो जुदि गाज्रि वेयाव नोङो इउज खालामोबाथ' एथ' माबायानो जाखागोन स' बेखौ मोजां वेयाव दिन्थिनो खालाय नोंनो माने गाइडेन्स थानांगोन नोंनि टिचार्स थानांगोन नोंनि पेरेन्टसा माने बुंनांगोन आरो बेखौनो आं बुंनो सानो जे पेरेन्टसफोरा मोजां होननांगोन दायो MBBS खौ सिट मोननायनि उनाव नोंथाङा बबेयाव प्रिफारेन्स खालामगोन प्रिफारेन्स बबे मेडिकेल कलेजावहाय आंहाय GMCH आरो AMCH खौ आं बांसिन माने प्रिफार खालामो आरो माने मोनोब्ला मोजांसिन जागोन MBBS जानायनि उनाव फार्दार मा दङ मा सिमां दङ फार्दार आंथ' एसेबां एक्सपिरियेन्स गैयाना स' आङो सानदों जे आङो सिनियर्सफोरनिफ्राय आङो सोंनानै माने माबा लागोन आरो उन्दैनिफ्रायनो डक्टर जागोन होननानै सिमां दंमोन नामा गैयामोन मा दंमोन सिमाङाव आंहाय बिदिनो आं सानोमोन जे आं लयार जागोन होननानै 9-10निफ्राय जेब्ला आं साइन्स साबजेक्टखौ बांसिन मोजां माने मोनदोंमोन स' आं माने गाव डिसाइड खालामना लाबाय जे आं साइन्स स्ट्रिमखौ फरायगोन होननानै ओमफ्राय उनाव 12थनि उनाव नीट होगोन होनना सानबाय आरो नोंथांखौ बे फरायनाय समावहाय बांसिनै सोर मटिभेट खालामोमोन मटिभेट खालामनायावथ' आं हायाब्ला आं आइखौ बुंहरोमोन ओमफ्राय उनाव आंनि रुममेटबो थायोमोन ओमफ्राय स्पेसियेलि जोंनि गामिनिनो सासे टिचार्स दङ माने बेनो जोंनि कचिङावहाय फिजिक्स टिचारमोन अबिनाश सार स' सारा माने बहुत हेल्प खालामदोंमोन मटिभेट खालामनायाव सारखौ आं स्पेसियेलि थेंक इउ होनना सानदों दा न'खरजों लोगोसे दा ओनसोलनि फोरोंगिरिफोरखौ नोंथाङा गावनि देरहानायाव मा होननानै साबायखर होगोन आं गावनि माने गोसोनिफ्रायनो आङो जोबोर गिदिर माने थेंक इउ होनना सानदों बेखौनो होनो हागोन आरो आङो ओमफ्राय इयुनाव आरो माने गावनि बेस्ट ट्राइ खालामनो सानदों थेंक इउ